दा बिथाङा जोंखौ साजेस्ट खालामनो गारनानै दा बिथाङा जुदि दिनैनि तारिखाव जुदि फैसा जाफ्ल'नाय जुदि बाथ्रा बुङोब्ला आरो बिनिख्रुइ माने जधा मुर्ख रावबो गैया होनना आं सानो माने ना कामाल आजादा सासे भेलुलेस पार्सन होननानै बुंनांगोन एक नम्बर दा मानो एक नम्बर भेलुलेस पार्सन दा बियो थांनाय 3 बोसोरसो सिगां बिखौ इउपिआव लोगो मोन्दोंमोन अनाय बनाय जेसेबांखिनि अपोजिसननि लिडारफोरखौ माने आहुजा माइकनि टाइप माने बुकिनायानो बिहा जोबा माने दा दिनैनि तारिखाव बियो बिपिएफआव थांबाय आरो बिपिएफआव थानानै माने जोंनि इउपिएलखौ दिनै माने अनाय बनायनो माने जानला मानला बुंबाय थायो बियो दा बियो माने बिनि बि मोनसे केरेक्टार माने बियो दा बिखौ जोङो कुनु केरेक्ट खालामा बियो बुंबाय थाथों बिनि माने बिनि केरेक्टार होननानै जों दिनै सानना लायो जों बिथांखौ जों जेबो जों दिनैनि तारिखाव जों बिथांखौ कुनु भेलु होनो नागिरा बे समाव बिथाङा फिन आरोबाव अजद दैखांदों आथिखालनि प्रमद बर'नि सरकारखौ जे गोबां माने जाख्ल'नाय साख्रिनि सायाव जाख्ल'नाय आरो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि बिफां गायनाय बिनि सायावबो गोबां अजद दैखांदों मा बुंगोन बेनि सायाव दा गिनिस अफ वर्ल्ड रेकर्डनि जि माने 10 लाख दंफां गायनायनि सायाव बिथाङा अजद दिखांदों दा बेयाव बिनि जिखिनि बुंनाय बेखौ गासिबो सैथो नङा मानो होननानै जुदि जों नायोब्ला जुदि ग्राउन्ड जुदि भेरिफिकेसन खालामोबा ना दा बेयाव मोनफ्रोमबो फांफ्रोमबो दंफाङा दिनै थांनानै दङ फांफ्रोमबो दंफां दिनै थांना दङ दा जा दंफां थांनानै दङ दिनै जोंल' नङा डिपार्टमेन्टआबो बिथांमोना ग्राउन्ड सार्भे खालामदों बिथांमोना रिपर्ट लादों नायदों मोनफ्रोमबो माने बिथांमोननि जिखिनि माने एरिया 100 हेक्टर एरिया बिथांमोना सार्भे खालामना नायदों दिनै जेसेबांखिनि बहुतखिनि माने जेसेबांखिनि दंफां गायदों गासिबो दंफां दिनै थांनानै दङ आरो बिथाङा बुंदों रां जाख्ल'नायनि खोथा बिथ' बिटिआर गभर्नमेन्टनि आसनि नङा बियो जाबाय आसाम गभर्नमेन्टनि आसनि अमृत बृक्ष रोपण आन्दलन दा जायनि गेजेरजों क्लाइमेट चेन्जखौ हमथानायनि थाखाय दिनै आसाम सरकार बा भारत सरकार बिश्व नाङैनो दिनै अहरह गासिबो नाजाबाय थादों दा बिखौ बड'लेण्डआ बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु मोनसे ग्रिन बड'लेण्ड मिशन होनाय मोनसे जितु आसनि दङ दा बे आसनिनि गेजेरजों जितु आसाम सरकारा मोनसे जितु लन्च खालामबाय अमृत बृक्ष रोपण आन्दलन दा बेजों माने थाफानानैसो बिटिआर सरकारा आसाम सरकारखौ सापर्ट खालामदों दा आसाम सरकारनि स्किमखौ बोरै बिटिआर सरकारनि बिटिआरखौ दैदेननाय प्रमद बर'नि सरकारा बा प्रमद बर'आ बोरै बेखौ जाख्ल'नाखो स्किमाथ' नों आसाम गभर्नमेन्टनिसो आसाम गभर्नमेन्टनि एजेन्सिया दिनै बेयाव इमप्लिमेन्टेसन खालामदों बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै बेखौ सापर्ट खालामदों बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोर साफ्रोमबो दिनै दंफां फिसा गायनानै दिनै दंफां फिसा गायनाय समाव फुलि गायनाय समाव बिथांमोना थांनानै सहाय खालामदों आरो दिनै बिथाङा साजेस्ट खालामनांगौमोन जे दंफाङा जेनेबा बेबायदि जानानै दङ दा बेखौ बासायनो थाखाय माने राहा लामा लानांगौ दा बिथाङा जोंखौ साजेस्ट खालामनो गारनानै दा बिथाङा जुदि दिनैनि तारिखाव जुदि फैसा जाफ्ल'नाय जुदि बाथ्रा बुङोब्ला आरो बिनिख्रुइ माने जधा मुर्ख रावबो गैया होनना आं सानो माने